गावदां नायनो मोजां जौस्रां बेरस्रां दारजां जां नोंनि महर बादि बाजै नोंनि गोसोआबो स्रां जाम्बा जाम्बा बुंबाय दाथाङो नोंगाया मिथिब्ला मोनगोन नोङो बाजै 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 लाबो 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 बैसागुनि जौआ मामा लाबो बैसागुनि जौआ मामा लाबो दानि जाबाय नोंगैखौ आंनो हरदो नोंगैखौ आंनो हरदो खामानि दामानि मावनो रोङा हरा आं नों बादिनो हरा आं नों बादिनो नों हराबोला खावना लायगोन सिरियै हाबा लागोन सिरियै हाबा लागोन हायोब्ला थांलाय खावना लायथां आफाजों बुजानोब्ला सिखोला सासे नुदाव हाया बेखौबो बैखौबो एदावबायग्रा लाया माथो गैया नों मालिकखौ बेरायनो बेरायनो जाथिंजाय नाखौ बाजै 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 लाबो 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 लाबो